बावाखि खाला दिनैफ्राय थांला होननाय होला खानांगौ खाला थांब्रा जों गोसोलायखौ बारा गोसोलाय जोंबो थैयो उन्दै फोरों रोंखारा आंबो आंखौ मोजां बुंना लायाब्रा ओमफ्राय न'निफ्राय नांगौनिफ्राय बै सिंजों गारहैनो माला जोबो माला जोबो इलाय हा फै टिभियाव थांनो बेरायनोसै फै टिभियाव फरायला बाय थांसै साहा लोंदो लोंगासिनो गारा थाङो ओइलाय बोसोरबो थाङो दाख्लै लोगो हमनाय बोसोरसे आरो सिगां थाङो आंनि न'आव दंफैयो जों साथाम जाबगोन ना जों साथाम जाबगोन ना नै गारिया दिनै लाङोमोन फैसा दिनै मोननांगौमोन जायो हाबा जानो लिंबायथ' हाबा जानो गाबोन एगजाम दंना हाबा जानो थांनो हाबाय बेंगलाव फनलाय बेंगलायनाव ओइ सरियाव दं बोराय बुरै Orang Jawa lah. Orang Jawa. Orang Jawa. Hello everyone, my life welcome. Mana nunggu tu like kan lama deh. Kita kepis tanggal lah dah. Kau suka kepis tanggal lah. Kau suka kepis tanggal. Berang ada live show deh. Senang. Senang ya. आंनिफ्राय फैसा नांगौना आंखौ जौ लोंनानै आंखौल' फैसा मालानिफ्राय दख'ना गाननाय जाखो बियो दख'ना गानफेरा बियो आरे बिदियाव गानबोखानांगौना बहाय जोङो जानला मोनला ड्रेस गानबोना गानफेराब्रा बियो दिनैसो मा बानायदों बाजै दावदै मा थाबे चाय दखान खन्थाइसोलै खन्थाइसो मा मा आइसि आं दहाय थांदोंमोन ना नोंसिनि बादायाव आं भिडिअ खेबहैदोंमोन कम्पिउटारनि बादायाव आया रबिसा दिदिखाना अमा नायो ओमफ्राय खोनाबाय अबाव दं दालाय नोंसिनावनो फैद' लोगोफोर डिडि क्ल'ज नायनि दालाय खोनाबाय औ थांगासिनो दं टुक्राझार BBC दखान नायनोसै नायनो माने आं खेबनोसै आइजों खेबनोसै खेबजाया अबे लागोन आइनि फावनो नुयो आंनि लेखायाव नुखायो नोंथ' आंखौ दाखालि थगायदोंना न'आखौ खाथियाव होना बेवाइखौ एदेनबारियावसो होनो खिथाबाय थारमान थगायानो नालाय बेंथलाव थिनालि हमसानि होनाखै आं थिनालि साइड औ थिनालि साइड खादा नोंसोरनि सायाव थिनालि साइडनि होनदोंमोन ना औ जाबाय दा जाबाय आये दोस्त आये नोंखौ साइज नुयोलै
मा नों साइसनि नुखागोन आंखौलाय साइज सोर नाय लोगो बड'लेण्ड दिस एन्ड हि हाय व्हाट इज योर नेम होनदों हाय व्हाट इज योर नेम होनदों माय नेम इज मिनिया बर' ब्र' 97 नायनो माय नेम इज मिनिया बर' नों मायाव हरदों इउटुबाव औ आं लाइभआवसो होदों आंबो लाइभ होन दे लाइभ होदो दसे बाबु what is your name yeah what class do you दा बेबायदिनो लाइभआव आङो होनाय जादों ओमफ्राय ओरै नानिमोनबो दङ नै ओमफ्राय दा लोगोसे बेयाव कास्टमारफोर बहुद दं आरो ओमफ्राय जों जाखांबाय ने ब्र' औ कास्टमारनि माबा जायोथ' जायगाया बे माबा जायो मा होनो बिजि जायो कास्टमारनि जोंथ' जाखांबाय ओमफ्राय दा लोगोसे ओरैहाय आब'मोन नानिमोन मादैमोन जागासिनो दङ नै ओमफ्राय जोङो टुक्राझार BBC आवहाय एनुवेल कनफारेन्स जागासिनो दङ दा एकदम बेनिनो लाहार फाहार आरोना दखानफ्रा फुल जानानै दङ नै ओमफ्राय जायफ्रा आंनि लाइभखौ नायदों बयबो मिथिखाबाय ओमफ्राय लोगोसे ओरै फंबायफोर दङ नै आंनि गामि खाथिनिसो नै दे ओमफ्राय लोगोसे ओरैहाय नै दंलायो जालागासिनो दङ नै आब'मोनबो ओमफ्राय बेबायदिनो ओमफ्राय ओरैहाय नै लाइभ आरोना ओमफ्राय दा नुलांगोन नै दसे फैलायबाय लाइभआव बाजै आदै मोजां दा औ दे औ दे मोजाङै औ दे औ दे नै मादै ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय दङ जों नै ओमफ्राय कास्टमारा नै ओरैबो दङ बहुद गोबां जायगा जालायाखिसै आरोना सिङावहाय ओमफ्राय दा नै एकदमबारे साफा औ मोजां आरोना ओमफ्राय दा लोगोसे नै जोङो गिर्जा गबाय आरोना एनुवेल कनफारेन्स दा दिनैहाय साननि सेसन दङमोन दा बियो गनानै थांबाय ओमफ्राय दा लोगोसे नैबेयावहाय ओरैजाय गोबां बेबायदिनो दाब जायगानिफ्राय फैनाय जादों ओमफ्राय दा फैनानैहाय लोगोसे दङ ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैहाय गोबाङानो दङ नै ओमफ्राय दा लोगोसे गबाय ओमफ्राय दा ओरै आङो दिन्थिलांनो नाजागोन ओमफ्राय ब्र' नोंबो जिरायथ'नोसै दा नोंबो जिरायथ'नोसै आस्सा ओमफ्राय दा नैबेयावहाय दख'ना फानदों दाम खमनि दख'ना सिफ्राबो मोजां मानसियाबो मोजां नै सानैबो फानग्राफ्रा बयबो लाना होफै दै जायफ्रा आंनि लाइभआव नायदों बयबो लाना होफै नै ओरैहाय बे हस्पिटाल सेराव फानदों नै दाम खमनिनो बिराद मोजां दख'नाफोर मोनो नै बिराद मोजां आरोना नै बेखौ मा आगर होनोमोनलाय नानि नै बेखौ माबा हांसो मेगन आरो फारौ मेगन होनो ना मा होनो आगरना बेनो आरो नै बेनो ओमफ्राय दा बेबायदिनो गोबाङानो लाबाय नांगासिनो दङ आरोना ओमफ्राय दा ओरैहाय नै बेबायदिनो गोबां बेबायदिनो दाब जायगानिफ्राय फैदों दखानफ्राव ना ओरै बेरायनोसै मा दिखियाजुलि दिखियाजुलिनि जाहैबाय आदामोनाबो दिखियाजुलि ओमफ्राय नै मादैमोन दङ नै नानिमोन दङ आब'मोन दङ दिखियाजुलिनिफ्राय फैदों ओमफ्राय दा बिखुनजोफोर दङ नै बेखौनो बिखुनजो जाहैबाय आं जेनेबा बिखुनजो सोमोन्दोखौ लिंनोसै आङो औ ओमफ्राय आयै नैबे जोंनि चिरांनि सिमा बेंटलावहाय फैनानै माबायदि मोनदों जेनेबा माबायदि बे जायगाफ्रा मोजां मोनदों ने ओमफ्राय दिखियाजुलि मा सेन्टार नोंसिना आबै सेन्टार नामा खावब्ला सेन्टार आस्सा र' आं मालाबा गुरब्ला नुजाहैनोसै होनब्ला दे औ थांगोन आङो दिखियाजुलि ओरैहाय आबै सेन्टार खावब्ला सेन्टार बेवहाय थांगोन आरो ओमफ्राय आदै माबायदि खबर सबर मोजांथ' जोंनाव आस्सा मोजांथ' ने औ ओमफ्राय दा नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बे बेंटल बे टुक्राझार एनुवेल कनफारेन्सआव फैनानै नोंनि गोसोखौ माबायदि थुलुंगानाय मोनदों आदै थुलुंगानायखौथ' सिगांनिफ्राय साबसिन मोनदों सिगांनिफ्राय साबसिन ने आस्सा इसोरा बोर होथोंसै आदै बयनिबो आरो बेबायदिनो मोजाङै साबसिनै आरो गोजोननाय मोनबावनायनि नामा गोजोननाय थाबाय आदै अब्ला नै आदामोन दंबावो ओरैजाय नै दिखियाजुलिनिफ्राय फैदों मोजां मोनदों आङो आंनि सिमानिफ्राय जानानैहाय चिरांनि जानानै
आदैमोनखौ दे लोगो मोनदों आदामोनखौ लोगो मोनदों बिराद मोजां मोनदों आरो चेनेला आंनिया मिनिया बर' औ मिनिया बर' होमबाथाय एकदम मिथिजोबो आरोना दा आङो अ बि बसुमतारी आंजों एकदम फ्रेन्डस लोगो आरोना मिनिया बसुमतारी गोबां फैबाय आरो ना मिनिया बर' बसुमतारी होबा फैनाय नङा मिनिया बर' औ मिनिया बर' होबा आंनिखौ नुगोन आरो औ दा बेबायदि दा नै आदैमोना सोंदों जाहैबाय आंनि चेनेलखौ मिनिया बर' होनबाथाय बयबो मिथिखागौ नालाय ओमफ्राय ओरैनो मोखाङा एसे खलदे खलदा आरो एसे मानसिफ्रा बुङो माने कमफिउस जायो आरो मोखाङाव नुयोब्ला नंगौना नङा रा आदा नों बिदि होनना बुङो आरो माने भिडिअजों मोगथांजों बारा एडजास्ट जाया आरोना आंनि महरा बेबायदि नैबे गुन्थुङाव नायब्ला एसे सिनायो गुन्थुङाव दाग दङ बयबो मिथिगोन आरो बेबायदि अब्ला हामबायसै आदै इसोरा बोर होथों बयनिसिमबो दा आंनि लाइफनि गेजेरजों आं आदैमोननिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय बेबायदिनो दा सानसे समाव लोगो मोनगोन आदैमोनखौ औ दा अब्ला आङो ओरैजाय दिन्थिलांबावनाय जासिगोन लोगोफोर आंनि लाइफनि गेजेरजों ओमफ्राय मादैमोनाबो दिखियाजुलिनि होनदों ना माने अ दिखियाजुलिनि अ दे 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 औ दा ओमफ्राय नै ओरैजाय फंबाय दङ दासो जों सानैजों फैदों बेंटलनिफ्राय ओमफ्राय लोगोसे आं ओरै दिन्थिलांबावगोन जे बे थुक्राझार बाजारा माबायदि ओमफ्राय दा बयबो जोङो बेबायदिनो हेफाजाब होलायलायनांगौ ओमफ्राय ओरै हनै गुमै दङ आंनि गुमै इयो नै गुमै थम नै दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय थाफैयाखै दा गुमै ना थाफैदों लाइसआव दं आदसा आंनि बिगुमै दै इयो जायफ्रा लाइभआव नायदों मोजाङै नाय डिजि मास्टार माने सोरबाफोर हाबायाव माबा मोनसे कनफारेन्स मिटिं दावथिं जानायावहाय जुदि डिजि नांगौब्ला टेन्ट हाउस नांगौब्ला नैबे गुमैखौ आंनि नाम्बाराव सोंहरब्लाबो ए टु जेड मोननो हागोन आरो बेबायदि अब्ला गोजोननाय थाबाय गुमै औ दा ओमफ्राय आब'आ मादैया मैनो ए औ औ दे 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 गोजोननाय थाबाय दा बेबायदिनो नै गोबांथार बेबायदि दाब दाब जायगानिफ्राय फैदों गोबांथार बेबायदि दाब दाब जायगानिफ्राय फैदों जों बयबो बेबायदिनो फैलायलायनांगौ जालायलायनांगौ दा नैबे थुक्राझार सभायावहाय गोबांथार बेबायदिनो औ दे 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 फंबाय दे औ ओमफ्राय दा ओरैहाय दिन्थिलांना नै फंबायाबो फैदों आस्सा ए ओंखाम हटेलाव जागोन अ दे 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 फंबाय दे औ ओमफ्राय ओरैजाय नै गोबां बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैदों जायफ्रा आंनि लाइभखौ नायदों नुनो मोनगोन नैबे थुक्राझार बिबिसिनि सिङाव थानाय नैबे गामिनि दखानफोरखौहाय दखान गोलावफ्राव मा मा फानदों बे एनुवेल कनफारेन्सखौ लाखिनानै ओमफ्राय आदा खालाम नै मबाइलाव बेस्थ' आदाया औ दे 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 औ ओमफ्राय बेबायदिनो नै ओरैहाय दाब दाब जायगानिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय दिन्थिलांनो नाजागोन ओमफ्राय दखानफ्राथ' ओरैबायदि फिलापखा जेरावबो दखान मोनसेबो खालि गैया ओमफ्राय नै औ सिनायहोखानांगौ दिन्थिजानो बादोंमोन आरोना ब्रादारा नै आंखौहाय ओहो थाबायाखै आं थाबायनाय मानि माबा मोनसे दिन्थिखानायखा औ बेबायदि आरोना ओमफ्राय नानि मोना माथो जादों नानि मैने जाखो नानि मोना दा ओरैहाय नै बेबायदिनो दखान मोनफ्रोमबो खालि गैया आरोना दानि समावहाय मानसि गोजानै ओमफ्राय नै आदामोना माबा जागासिनो दङ नै दे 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 ओरैजाय नै बेबायदि आरोना ओमफ्राय दा आङो बेबायदिनो लाइभखौ नाजालांगोन ओमफ्राय ओरैनो नानिमोन नै ओमफ्राय ओरैजा गोबाङानो दं नै ओमफ्राय ओरै आदानि दखान होयो आरोना गोदो आं आदामोनावनो थाफैदोंमोन आदामोनावनो एसे देरना थांदों आरो ओमफ्राय दा लोगोसे बाजैया नैबेनो आदानिया बे आदानि नैबे बाजैया बेनो ओमफ्राय नैबे थुक्राझारावनो दखान होयो माबा माबि नांगौला जायफ्रा आंनि मेनिया इउटुबखौ नायदों लाइभखौ नायदों नोंथांमोना नैबे बाजारनि एसे गेजेराव फैनो हागोन ओमफ्राय आदाया नैबेनो दखानदारिया दै बेनो ओमफ्राय दा जों बयबो बेबायदिनो फैलायलायनांगौ ओमफ्राय दा लोगोसे ओरैहाय दाब दाब जायगानिफ्राय फैदों आरोना माने दिनैहाय दखान मोनफ्रोमबो खालि गैया दै नै कास्टमारफ्रा ओरैहाय दङ नै ओमफ्राय ओरै नै नानिमोन दं आब'मोन दङ मा जाखो आब'आलाय साहा लोंदों ओमफ्राय मा गामिमोनलाय आब' मोननाया
क'क्राझार एरिया मा होनदों पाटगाव आदसा पाटगावनिफ्राय आब'मोना नैबे जोंनि एनुवेल कनफारेन्स थुक्राझार बिबिसियावहाय फैनायनि थाखाय आब'मोननिसिम हामबाय होनो आरोना ओमफ्राय नानियालाय नानियाबो ओमफ्राय दा बेबायदिनो ओमफ्राय नायनो हागोन इउटुब चेनेलफ्रावबो आब'मोनहा कुसुगाव क'क्राझार बोजों नायहैनो हागोन आरोना नै ओरैजाय नै एसे माबा साहा होफैदों आरोना गयरि नै बेखौहाय मेफाल गयरि होनो जोङो बर'आवहाय बर' लेंगुवेजाव मेफाल गयरि आरोना बर'निबा मा होनोखौ आं मिथिबावले मिनिया बर' इउटुब चेनेल साबसक्राइब खालामना हरदे नानि नायखा दान दे मिनिया बर' दे मिनिया बर' इउटुब चेनेल बेबायदि आरोना ओमफ्राय दा ओरैजायबो गोबाङानो बेबायदि माबा आरोना दखान दा बयबो नायदों आरोना नै ओरै दखान मोनफ्रोमबो दिनैहाय खालि गैया आरोना बेबायदि ओमफ्राय ओरै नै मैगं थाइगं फानग्रा ओरैबो नै ओमफ्राय दङ नै ओरैहाय दख'ना दखान नै ओरै नानिमोन फानदों नै नांबाय दा नानि ओमफ्राय मा गामि नानि नोंसिना मा बुरिजाहार दे ओमफ्राय बावल' फानो ना अबावबो फानो सान्थिफुर बेंथल आदसा दे ओमफ्राय ओरैजाबो नै बिराद बिहिर आरोना नै बेगफ्रा लादों ओमफ्राय दा ओरैहाय सोर जाखो नायखेना थांबाय नै लाजिनानै ओमफ्राय दा ओरैहाय नै आब'मोन फानदों नै बेंथलावबो फानो आब'मोननि दखाना मा नांबाय दा आब' एसे हामबायसै ओमफ्राय दा ओरै नै नानि दङ बिनानाव एखे खानाया सानैजों एखे आस्सा दे ओमफ्राय दा ओरैबो दङ गासै बर' दख'ना आरोना बर' दख'ना गोजा ओमफ्राय नै ओरै नानिबो दङ नै ओमफ्राय नांदोंना नाङाखै नानिया नांदों ने ओमफ्राय नोंसिनि मोनलाय नानि न'आ बेंटल सेरफांगुरि बै आब'मोननि गामियाव खामलालाय ने आस्सा दे ओमफ्राय दा लोगोआलाय मै थांखो लोगोआ आस्सा दे गोजोननाय थाबाय नानि मा नाममोनलाय नोंनिया लाजिसै देरा खोन्थादो नानि ओमफ्राय ओरै आदाबो दङ नै फानगासिनो दं दख'ना बेवहाय दखाना ओमफ्राय दा बेबायदिनो नै गोबांथार फानदों आरोना बर'आनो गोजा फानदों ओमफ्राय नै फंबाय फानगासिनो दङ दखानावहाय ओमफ्राय नैबेथ' बेवाइ जाहैबाय ओमफ्राय दा बिराद मोजां बर'नि ड्रेसफोर फाननाय जादों ओमफ्राय लानो हागोन दा मोनासिमावहाय बेयावनो फानबाय थानाय जागोन ओमफ्राय मोजां दख'ना नै बेबायदि बिराद मोजां आरोना नै लाइभ होदों आं फंबाय एसे लाइभसोखा लोगो नुखायो ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओरैजायबो फानदों नै बिराद मोजां कटफोर फानदों आरोना नै बेवहाय ने बिराद मोजां नै दा ओरैजाय दख'नाफोर फानदों गोबां बेबायदिनो बिभिन्न जायगानिफ्राय फाननाय जायो फैद' लोगोफोर फैद' लाइभआव फैद' ओरैबो नै नानिमोन आरोना ओमफ्राय ओरैनो फैलादो लाइभआव दसेखिनि ओरैबो आरोना नै बेबायदि थुक्राझार बिबिसि आरो सिङाव थानाय ओमफ्राय नै ओरै बरिया नांबाय नै संनाय खावनायफ्रा ओरैबायदि मोजां बायनाय आदामोनानो संदों चावमिन बेखौ मा नाम होनो काबाब आस्सा काबाब चिकेन पक'रा काबाब आरोना इयो ओमफ्राय बिराद गोबां बेवहाय हेभिल' जादों आरोना दखाना सबसे बेवहाय इन्टारनेसनेल बायदि आरोना ओमफ्राय नैबे आदायानो मालिकआ ओमफ्राय एसे जाबाय दा आदा एसे खुनुरुखुम आस्सा
मोजाङानो नै दा आं जाबायदि नुफैबाय औ नोंनि दखानावहाय एसे नांदों औ नांनायखौ नुदों कास्टमारफोरखौ नुदों औ औ बेबायदिनो जानांगौ ओमफ्राय दा लोगोसे कास्टमारफ्रा नै नानि मोनानो नानि मोनालाय मा गामि नानि मा क'क्राझार थुक्राझार मा होनदों बारा खोनाया आं एसे खोनाबुं मा नाम नानि दे बेबायदि आरोना नै कास्टमारफ्रा ओरैहाय जादों नै ओमफ्राय नै आदामोन नानि आगै मा जादों आगै चावमिन जादों ओमफ्राय ओरैजाय नै फंबायमोन जादों सेकेन्ड पकरा ने बेखौथ' आं मा बुंनो हाबावनो फंबाय दा ओरैहाय नै जालादों आरोना नै फंबायमोन दा ओमफ्राय बेबायदिनो ओरैहाय जायफ्रा लाइभ नायदों नोंथांमोना बे लाइभनि गेजेरजों नैबे दखानफ्राव जाफै ओमफ्राय नानि मोननायलाय माथो गामियालाय 2 नं आइदुब्रि बैयो दुमब्रुनि सानजानाया आइदुब्रिनि जोंनि गामि खाथिनिनो बारा गोजाननि नङा आस्सा दे ओमफ्राय फंबाय मोजां दा दे ओमफ्राय ओरैजाय नै आदासो माथो नै चावमिन जागासिनो चावमिनाबो माबा कालारानो गैया नै बेखौनो जादों थावानो ना गोथाव चाइनिस माबा होनो बिदिखौ चाइनिस मेद चाइनिस खायद' इण्डियानलाय माबा बिबइस जाग्रा बिबइस जाग्रा ओमफ्राय आदा राम र' हखि होना हायले राम रस' हायले ओमफ्राय ओरै नानिमोनबो फैलाबायनै मैनि जाखो नानि मोना जारौ मा जागोन सेकेन्ड पक'रा सेकेन्ड काबाब जानानै थांदो ओमफ्राय ओरै जागासिनो दङ नै ओमफ्राय दा बेबायदिनो गोबां बेबायदि गुबुन जायगानिफ्राय फैदों आरोना जाफैदों ओमफ्राय नै आइयो बावलायबाय नै ओमफ्राय नै बेयावनो आरो बानायग्राया नै नायदो रायजो खानाखौ बे जाग्रा खायद'नि बानायग्रा इन्जिना नै बे खथायाव दं आरो बे इन्जिनजोंनो गासैखौबो साप्लाय खालामजोबो दे दा बेबायदिनो जाबाय ओमफ्राय ओरैजाय नै बेवहाय दङ आरोना ओरै गारिफ्रा एकद' जाम जाबाय आरोना नै माथो दा ओरैजाय नै ओरैहाय बयबो नुदों आरोना दखानावहाय बेबायदि चिकेन काबाब आरोना live for live don't know this live ओमफ्राय ओरैजाय नै फिलफिलि गारिजोंबो थांलानायसै गोबांथार ओमफ्राय आदा थाङासै दे थाङासै आरोना ओमफ्राय नानिमोन नै थाङासैना नानिमोन नोंसिना फाथाबारिमोन ने ना मामोनलाय दिगल दं बावदों नैबे नानिखौ सिनायखायो आं गामिखौसो आन्दायदोंमोन आरोना ओमफ्राय नैबेखौबो सिनायो ना बे नानिखौ ओमफ्राय माखासेखौथ' सिनायाखिसै नै सिना नुबाय नै बेखौबो सिनायखोमायो सानैल' सिनायि जाबाय आरोना दा नै ओरैबो नानिमोन थांनायसै नै मा गामिनि नानिमोनालाय नानिमोन मा गामिनि खोन्थादो दे हामाखिनाया दिनैहाय सभाव फैदों दा नोंसोर लाजिनो नाङा सभाव फैनाया लाजिनो मोनाथ' बेंथलनि ने नंगौना गासै बेंथलनि नानिमोन नालाय नै बे नानिखौ सिनायदों आं बेखौ ओमफ्राय बे नानिमोनखौ सिनायाखिसै नानिखौथ' सिनायखाबाय आं डाइरेक्टनो ओमफ्राय बेबायदिनो ओमफ्राय आदा नों सालायो बेखौ आदसा ओमफ्राय इसोर बेंथलनि मा दे ओमफ्राय ओरैजाय नै बेबायदिनो गोबांथार जायगाफ्रा जाम जालायदों दा जोङो बयबो दा नै थांनायसै
थांदो होननानैमोन थांदो बाय ओमफ्राय दा ओरैजायनो ओइ गारियानो सानथ' हायै जाबाय दा आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन ना लोगोफोर